खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 आगस्ट 2023 बारायजाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। उदांस्रि साननि थाखाय पेरेडनि थाखाय साखाफारा खालामबाय थानाय समावनो आसाम पुलिसनि सासे मावथिआ अबथिरायै जिउ गोमादों। खानापारानि पेरेड खालामग्रा फोथाराव सासे पुलिस कनस्टेबलआ 15 आगस्तनि थाखाय पेरेड खालामबाय थानाय समावनो हरखाबै बिखा सानाय जादोंमोन। उनाव बेखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन। नाथाय लांनाय समावनो बे सुबुङा बा पुलिस कनस्टेबलआ अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय कुकिल दत्त, लखिमपुरनि थागिबि। सावगारि गोसारनायनि उनाव सासे बिजेपि हान्जानि आइजो दैदेनगिरिया गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मैदाम ओनसोलाव बिजेपि हान्जानि सासे आइजो दैदेनगिरिखौ गावनि न' सिङाव थैना थानायाव बोखांदों। थैनाय बिजेपि हान्जानि दैदेनगिरिनि मुङा जाबाय इन्द्राणी ताबिलदार। रिपर्टनि बायदिब्ला साननैसो सान सिगां सासे बिजेपि हान्जानि टप दैदेनगिरिजों बिनि मोनसे सावगारिया भाइराल जादोंमोन आरो भाइराल जाखांनायनि उनाव बियो गावनि जिउखौ गावनो फोजोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो जायबा भाइराल खालामग्रा बे दायनिगिरिखौ नागिरनाय खामानियाबो सोलिगासिनो दङ। आन्ध्र प्रदेश रायजोनि तिरुपाति जिल्लानि सिङाव थानाय आलिपिरि तिरुमालायाव बिमा आरो बिफाजों थाबायलांबाय थानाय सासे 6 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ लख्राजों गाग्लोबजानानै एबा लख्राया गथ'खौ लामानिफ्राय अरखांलांनानै इनाय बुथारहैदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय लक्सिता। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गोबां सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। गुजरात रायजोनि आहमदाबादाव गंनै ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावनानै जाब्रबथाय जानानै गासै 60 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 60 सुबुंनि गेजेराव 5 सुबुङा आइजोफोरमोन आरो बे जाथाया बागदारानि राजालामायाव जादोंमोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। जोंहा नैबे खुलुमबा हटेल दिनै गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लालुंगावनि मोनसे मा जायगानि बिखौ खोन्थासिगोन आरो बेहाय मा आइटेम मोननाय जायो बेखौ खोन्थासिगोन। नोंथांखौ गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांनि बे हटेला माब्लानिफ्राय स्टार्टिं जागोन आरो माब्लानिफ्राय मा जायगायाव दं बेखौ बुंनो हागोन नामा एसे? नंगौ, प्रान्जल नार्जारिनि इउटुब चेनेलखौ आङो बरायग्रोबाय। जायखिजाया लालुंगावआनोखा बे जायगाया। ओमफ्राय बेटकुसि माबा होनो आरोना, नैबेयावनो बिथांमोना एड्रेसखौ नायना लानो हागोन। जिखुनु ना बाजार मोनसे बिराद गिदिर मार्केट दं, माने बाहेरनिफ्राय बिराद गिदिर गिदिर ना फैयो आरो बे जायगायाव ना। बेनो आरो एड्रेसआ बेयावनो थागोन। जायखिजाया बे हटेलनि मा मोनगोन एसे बुंनो हागोन नामा? जायखिजाया इयाव दा आङो बानायनाय आइटेमखौ लादों। ओंखाम थाबाय, ओमफ्राय बिदिनो मम', चावमिन, रुटि, पुरि गासैखौबो मोननाय जागोन। चिकेन पक'रा बेफोरखौबो मोननाय जागोन आरो जिखुनु बर'नि खायद' बिदिनो साम', बिदिनो माबा खांख्राइफोर थासिगोन, नाफोर थागोन, बेदरा थाखाबाय। बेदरनि बेलायाव मा बेदर थागोन? बेदरा बिदिनो ब्रयलारबो थाबाय आरो लकेल दाउबो थानाय जागोन आरो ना। अमा थागोन। ओमफ्राय रुटि सबजि थागोन। रुटि सबजि बे गासिबो थागोन। साहाबो थागोन। ओमफ्राय बे हटेलखौ नोंथाङा मा गोसो जानानै खुलिखो जेनेबा? आं दिनै जेनेबा गोबां सम गुवाहाटीयावनो थानानै जेनेबा उरां फारां बिदिनो लोगोफोरजों बायदि खामानि मावनायनि गेजेरजों मा खालामना जानो मोनसेबो सर्स गैयि हिसाबै जेनेबा आं बेखौनो बासिना लाबाय आरोना। दे इमान बोसोर जोङो लोगो बन्धुदो किसुमान बिदिनो खामानि मावबोबाय दं। दिनै मोनसेबो जोंहा थाइसेबो फैनाय जोंहा मोनसे सर्स गैया। ओंखायनो आं बेखौ बुस्थुखौ आं सायख'ना लादो आरो जेनेबा सानसेयाव थाइसेबाबो थाइनैबाबो आंनो फैयो जाहाथे। ओरैनो जोङो खामानि जाबाबो जायाबाबो गिदिंगारनाय थायो नालाय। ओंखायनो आं दिनै आंजों लोगोसे किसुमान 3 4 मानसियाबोथ' बेस्थ' जाफागोन नालाय, बिसोर न'खराबो सोलिनो हागोन। बेजों लोगोसेनो जेनेबा आंबो थाइसे थाइनै मोनगोन नामा होननानै आं बेखौ खुलिनाय जादों आरो ना। साखाथियाव थानाय जायफोर बर'फोरा दं बिथांमोनखौ खावलायनो सानो नामा बे ओंखाम जाफैनो थाखाय? औ, जोंहा गोबां लोगोआनो दंखायो जेनेबा। बेसोरथ' बे आंनि लोगोफोरा गासैबो जेनेबा बिदिनो जोंनि खामानि हान्जायाव जेनेबा अबेबा मोनसे खामानि लायोबा 10 जन 20 जन 30 जोनालासे जोङो ओंखाम जोंनो निजिनो मालायनि दखानाव बा हटेलाव जोंनो अर्डार होयोमोन। थिग जेनेबा आं जेरै गुबुननियाव आं खामानि लायोबा गुबुननो आं जेरैहाय
मालायनि हटेलावबो आं अर्डार हरो 20 जन 30 जन थिक आंनि लोगोफोराबो जेनेबा आंनि बाहेरा गुबुना खामानि लायोबा आंनो अर्डार होबा आं एसे मोजां मोनगोन आरो जितुनिखि आंबो गोदो आगोलो गुबुननोनो आंबो जेनेबा अर्डार होयैनो संबोदों नालाय दा आंनोबो बिदिनो फैजानो आं लुबैदों जायखिजाया लोगोफोरखौ आंनि संनाय खुरनाय बेसेबां मा जायो बेखौ बिथांमोना उनाव जाना नायबासो मिथिसिगोन आरो ना लालोंगाव गोबां बर'फोर थायो बिथांमोना जाफैनो हायो आधा प्राइसखौ नोंथाङा बुंनो हागोन नामा ओंखाम निरामिस ओंखाम प्राइसखौ बेसे टारगेट खालामदों दा बे बुस्थुखौ आं दा बुंनो हाथ'वा मेनु बानायदो बे मेनु हिसाबै जेनेबा माया मा दाम जाना फैदों बे बुस्थुखौ आं उनाव देखायनो हागोन आरो माने दा फिक्स खालामथ'वाखै दा फिक्स खालामाखै आं बानायनोसो होदों आरो मा स्टार्टिं जाथ'वाखैना आरो ना स्टार्टिंआ दिनैनिफ्राय आङो अपेनिं खालामबाय फानला दिनै फाननाय जाथ'ला आरो 15 आगस्ट फैगासिनो 15 आगस्टनि नेक्स्टनिफ्राय गाबोननिफ्रायबो ओरैनो फिसा फिनला ओरैनो ओंखाम ओंख्रि साफा सानै फैयोबा मोनजालांगोन जेनेबा खिन्थु 15 तारिखनि उनाव 16 तारिख लासैनिफ्राय आं माने फुरा एभ्रिथिं फुरा बुस्थुखौ लाखिनाय जासिगोन आरो दिनैनिफ्राय आं स्टार्ट खालामबाय गाबोननिफ्राय आंना जेनेबा ओरैनो ओंखाम ओंख्रि सोरबा साहा लोङोबा रुटि फुरि जायोबा मोनफैगोन मम' चावमिनखौ गाबोन मोनथ'नाय नङा मानो होनबा 16 तारिखैसो आंनि कारिकरा फैगोन आरो नोंथाङा इयुनाव बिदिसो हटेल खुलिनो गोसो दंखायोमोन दंमोन आंहा बेनि सिगांबो ओरैहाय बरागाव मोनसे जायगायाव दंमोन आंहा मोनसे फुटपाथआव आं ओरैनो फिसायै आङो मानसि दोननानै आं सलायोमोन आरो खिन्थु जेएमसिया लामा बानायनानै बेखौ सेफायबाय नालाय आं जेनेबा उपाय गैया ओंखायनो आं जेनेबा जिरायनांबाय आंहा 11 मासो आं जिरायबाय बे हटेलखौ जेएमसिया सेफाय जानाया ओंखायनो बेनि गेजेराव आं बेखौ सायख'ना लाबाय आरो दा नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि